थ'नाय बसलाय मा नाङा थाङा बान्दा बसिग्रा बसिनो आग्रा इदि बोरै सोलिबाय थानाव फैसा थाखाफोरानो आखायाव गैलाय नंला मा बुंदों बायदि जाबाय थानांगौ नामा माथो मा खालामनो नांगौ साइज मावनो जासिगोन नामा बिदि नङाब्ला हाजिरा मावनायनि खोथा बुङाखैया सोरबा सोरबा बेग लाना फैबानो डाइरेक्ट बेगखौ लाखा बस दोनथ'नोसै नामा बेयाव जथना जाला नै खाजानासो फैगासिनो दं ओइ रथ' सेंग्रा मा जाखोब्रा सेंग्राफोरालाय मा जाखोब्रा सेंग्राफोर दा मोजाङै बिलायाव नंगौ नङाब्ला जोंना बुजाया गानसै थिख' दा मोजां हरफिननोबा हरफिन होद साला हराबा मा खालामगोनलाय Jangan bilang kembali. Ini karena ini kargo baik, room sih next tau. Wala salah, ini gue kan mulai rusuh. Iman gider khazana dukung maruna ini. Oh ini slab udah masih dah. Ya bos, dekan sih. Masih mau ini bos. Saya itu nak, masih mau bos Saya. Masih bisa bos. Masih bisa dulu. Masih selama libur lagi sekolah kamu nih coba. Masih bisa dong lah bapak. Đây, bia nữa. Ơi, mùi của mắt này tạp cho mắt này ra rồi lại nữa. Cactus các bạn muốn nắng ạ. Ôi, kêu ăn không phải đúng lệ.